खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आं सावरायगोन डिसकासन खालामगोन नै साननैसो सिगां ससियेल मिडियाआवहाय गोसारगासिनो दङ जेनोखि उल्था पानियावहाय इभेकसन खालामदों कड अफ कन्डाक्टनि समावबो मानि थाखाय इभेकसन खालामखो आङो बेखौ दिनै नोंथांमोनजों डिसकासन रायलायगोन आरो बेखौ आङो बै उल्था पानि रेन्जनि जे रेन्जार आइसि ना मा बिथांजों बे सारजों रायलायहरगोन आरो बे रायलायनायनि आं रेकर्डिंखौ नोंथांमोननो खोनासंहरगोन दा बिनि सिगांसो आं नोंथांमोननि गेजेरावहाय मोननैसो बाथ्रा एसे एड खालामनानै होनो नागिरदों आथिखालावहाय जेसेनो इलेक्सना खाथि फैदों दा इलेक्सन खाथिनि बेलायावहाय गोबां माखासे फिसा फिसौ माखासे बाथ्राफोरखौ लानानै जोंना दैदेनगिरि सारमोनहा माने मा होनना बुङो पलिटिकेलाव माने महर होनो नागिरो ओमफ्राय बिदियावनो जोंनि गेजेरावहाय जेराव जों सान्थि थासारि फैनांगौआ असान्थि थासारि माने सृष्टि जायो जोनोम मोनो दा बेबायदिनो जानो हागौ खिन्थु बाथ्राया बेसेबां सिरियास जेनुइन आं मिथिया ओमफ्राय आङो बिथां जेनोखि रेन्जार आइसि बिथांजों सारजों आङो रायलायबाय अलरेडि आं दा रेकर्डिंखौ नोंथांमोननो खोनासंहोसिगोन जाथाया बोरै जाया नोंथांमोना रेन्जार सारनि खुगानिफ्राय दायो डिटेलै खोनासंना लानो हागोन बिनि सिगां आं नोंथांमोननो बेखौ फोरमायदों कि उल्थापानि रेन्जआव दिनैनो बाथ्रा नङा बे हादान दाननानै थानाय मानाया गोबाव समनिफ्रायनो गोबां मानसि हमजाबाय गोबां माने उल्थापानि हाग्राखौ फोजोबनो मानसिफ्रा पलिसि लाबाय आरोखि आरो बे लानायाव मा जानो हादों आं मिथिया बिराद काहानि जादों बाहाय दै बुहुत काहानि जादों बिथांमोनहा माने जायफोरनाखि उल्थापानियाव दङ बिथांमोनखौ जायफोर फरेस्ट उल्थापानि रेन्जारनि बिथां आरो ओरै हल्थुगावनि जुथायै बिथांमोना जेनोखि खामानिखौ मावदोंमोन माने बे इभेकसन नङा होनना बुंदों बे बिथांमोना इभेकसन खालामाखै माने फरेस्टनि डिउटियाथ' बेनो माने फरेस्टनि डिउटि जाहैबाय मा बिथांमोनहा माने हाग्रायावथ' हाबबाय थाखायो नालाय हाग्रायाव थांबाय थायो थांबाय थानायावहाय नुबाय हादान एवनाय नुबाय नालाय बेखौनो बिथांमोना माने प्रटेक्ट खालामखानांगोन आरो दा प्रटेक्ट होखानांगोन बे बिथांमोननि दायथ' बेयो दा बिनिखायनो बिथांमोना माने हाग्रायाव थांनानै नुदों आरो सिगां समावबो बिथांमोना गोबां माखासे दंमोननो बिथांमोनखौ बुजायनानै थिननाय जाहैबाय बे हाखौ मोना बाहाय बिदि बे फरेस्टनिखौ मानो दानबाय थादों नोंसोरो अननानै थां मां बेफोरबायदि गोबां मोजां बाथ्रा रावजों बिथांमोना बुजायहैदों होननानै आरो गोबां मानसिया थांफिनबायबो होननानै बिथांमोना बुंदों आरोखि गोबां मानसिफ्रा थांफिनबायबो नाथाय जोंनि गेजेराव माखासे मानसिफ्रा मा जादों खायसेया जाहैबाय थाङाखै जाहैबाय आरो बिथांमोना बावनो थादों आरो बिथांमोना बाहाय बुरि मानसिफोरखौ लांनानै दोनहैदों आरो माखासे प्रेगनेन्ट मानसिफोरखौ बाव लांनानै दोनहैदों ओमफ्राय माब्रैबा बिसोर बिथांमोनखौ अननानै जेनेबा माबा मोनसे जायो खोमा होननानै आरो बिथांमोना दि सनितपुरनि होननानै थगायनानै लादों माने सनितपुरनि होननायखाय बिथांमोनखौ सनितपुराव दोनहैनो बिथांमोनखौ माने गारि रिजार्भ खालामखाबाय होनना बुंदों नाथाय गारि रिजार्भ खालामनानै जेब्लानाखि लाङो सामथाइबारि मोननाय लोगो लोगो बिथांमोना डाइरेक्ट माने गारिनिफ्राय बारजुमलाबायनो नागिरदों माने जों थाङा सनितपुराव थाङा बे आरोना खिन्थु मानसिफ्रा सनितपुरनि नङा बे आरो बाथ्राया ओमफ्राय गावसिनि एड्रेसखौ खिथाना लाबाय आरोखि लास्टफोराव बोरैबा गामि होनदोंमोन आं बावबाय नोंथांमोना दा रेकर्डिंआव खोनाजोबखासिगोन नोंथांमोना रेकर्डिंखौ मोजाङै खोनासंलांबानो जाबाय स' बेफोरबायदि कनस्पिरेन्सि खालामनानै जोंनि गेजेरावहाय जौगानांगौआवहाय जुदि बेफोरबायदि थासारि राजनितिनि महर होबाय थायोबा मोनफ्रोमबो खामानिखौनो जोंनि हारियाव मा थासारि फैगोन इयुनाव बेखौ जोंहा साननांगौ आरो गिनांगौ जानानै फैयो स' नोंथांमोननो आं खोनासंनोसै रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बे गासै फर्सआ हा ओमफ्राय आं नोंनो बिदि उत्तर हरनि हा अलरेडि जों बे एभेकसन नङा हा फिसा प्लास्टिकआव न' खालामनानै थाफैनानै बे हाग्राखौ फुरा दानबाय बिसोर बिदिसोना औ फुरा दाननानै ओमफ्राय जों दाख्लै मोनसे ग्रुपखौ जों बे हिन्दु मानसिखौ नों कनभिन्स खालामनानै जों बे हाग्राखौ मोना बे सिखोनाझार वाइल्ड लाइफ डिक्लेयार जासिगोन थांदो होननानै जों हिन्दु मानसिखौ थिनहरबाय थांबाय बिसोर अलरेडि ओमफ्राय नैबे माने 17-18 घर दंबावो आरोखि बिसोर ओरै बिसोरनि मानसिखौ जों माने बुजायनो हायो खोमानो जों एबसुजों कन्टाक्ट खालामबाय दियाफोरजों कन्टाक्ट खालामबाय ओमफ्राय जों बे गौराङावबो माखासे मानसिखौ फुथाब खालामनानै बिदिनो फरायनानै लांनानै जों बुजायनानै जोंनि हाग्राखौ बासायबाय आरोखि जों एबसु आनसलिकखौबो लेंहरदों बिसमुरिखौ बेनिफ्राय बे एकदम पलिटिकेल माबायाव बिराद लांनो नागिरदों आरोखि बे पलिटिक्सआव लांबाय जेन'बा नङा होमबा औ बेफोर लांब्लाबो बिसोरो नै ओरैबायदि हा आं दिनैहाय खमैब्लाबो 6-7थासो आं प्रेसनि मानसिखौ लेंहरबाय नर्थ इस्ट माबा फैबाय बेनिफ्राय निउस लाइभ फैबाय बड'लेण्ड बुब्लि फैबाय मथा मथि इण्डियान माबायाव कयेकथा माबाफ्राबो फैजोब्बाय आरोखि बेनिफ्राय होबाय आरोखि बिसोर ओमफ्राय बिसोरथ' बिखा खामबाय हाग्रा दाननाय गिलु फालु दानबाय दैमालु नैबे
जे जिनिसखौ जों सिमां नुदोंमोन औ औ बे सिमाङा फैमाल जानोसै आरोखि बे इलेक्सननि बेलायाव बे चान्स लानानै बे मडेल कड अफ कन्डाक्टआव चान्स लानानै फैबाय आरोखि बिसोर बाहाय कमप्लिटलि माखासे राजनितिया बिराद बुरजा हाब्बाय आरोखि नंगौ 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 हाबनानै बेनिफ्राय बिसोर ओरैबायदि खालामबाय बे 3 फुट 4 फुट प्लास्टिक लानानै बिसि फिसा थाफैबाय बोराय बुरै माने 80 बोसोरनि बुरिबो दं बे 80 बोसोरनि बुरियानो ओरैबायदि जों जे बुरिखौ जों दुखु मोननानै जों दाङाखै आरोखि हिनजाव मानसि दङमोन बिसोरबो बेसेबा गोलाव बोलांबाय आबै आबै नों बिदि खालामनाङा थौदो जों मोजां न'आव दोनहैनोसै नोंखौ थैनायसो अबस्था नों मोजां न'आव थैलांदो होननानै बोबोबाय जोंनियाव अलरेडि फरेस्ट गार्डफ्रा हिनजावफोरबो दंखायो आरो बेनिफ्राय बे जों माने हुल्टुगाव डिभिजन थ्रुनिफ्रायसो बानायदों आरोखि बेखौ माने हाग्रा गेजेराव न'खौ लुवाखै बेनिफ्राय हाग्रा गेजेराव हाग्राखौ दानाखै फिसा बेबायदिनो बे 3 मिटार 4 मिटार प्लास्टिक लानानै थाफैजोब्बाय बिसोर एकदम गिलुब फालु मैदेर दं गिलुब फालु लुवार दं बे जायगायाव थाफैबाय आरोखि थाफैनायखौ जों बिसोरखौ दुखु मोननानै दाख्लै जों माखासे मानसिखौ थिनहरनो हादोंमोन बिसोरखौ थिनहरनो हागोन होननानै जों बिसोरनि प्लास्टिकफोरखौ बे 3 मिटार 4 मिटार प्लास्टिकआलाय माथो मैल' बेखौ लाबोनानै जों बिसोरनि मानसि हिनजावफोरखौ लाबोनानै बुजायनानै थिनहरनो एम लादोंमोन आरो बिसोर बुंदोंमोन जों दिखियाजुलिनिसो जों दिखियाजुलिनि 17 घर दं जों माजबाटनि 2 घर दं जों उदालगुरिनि 6 घर दं बेखायनो जों लाबोनानै बिसोरखौ बुजायनानै जों एबसुखौबो कन्टाक्ट खालामहरदों बिसमुरि आनसलिकखौ बे बिसमुरि आनसलिकखौ कन्टाक्ट खालामनानै बिसमुरि आनसलिकआ फुङाव फैबाय ओमफ्राय बिसोरना माबा मोनसे इन्टेलेक्सन मोनसे मिटिं दंमोन ना दानि लेटेस्ट भटाराव ओमफ्राय बिसोर फैनो सोलाबाखिसै अखानायै फैगोन होननानै बिसोर बुंहरबाय आरोखि दा जों बिसोरखौ ओरैबायदि खालामबाय जों मोजां रेसपेक्ट खालामनानै हिनजाव मानसि ना डिलिभारिफोरबो दंना आरो बे बैसोर मानसिफोरजों बेनिफ्राय जाहो लोंहो मेडिकेल चेकआप टेकआप मैखुन बिराद जाबायना बिसोर ओमफ्राय मैखुन जानानै बेनिफ्राय सोरबा प्रेसार जानाय माबा जानाय खिथानानै जों डक्टरखौनो लायनानै डक्टरजोंनो जों चेकआप खालामना होनानै डक्टरफ्रा बुंबाय आरोखि एसे बिराद बारा जाबाय बिसोरखौ एसे एनै मोजां मुलि जाहोनानै मोजां जायगायाव दोनदो होननानै जाहोनानै जों मोजां जायगायाव दोनबाय आरोखि बे मैखुनजोंथ' बे बिसोरनाव बिराद एलक' दंना मैखुनाव बेनिफ्राय टेनसनजों प्रेसार जाफैजोब्बाय आरोखि ओमफ्राय दोननानै जों अखानायै बेनिफ्राय जोंना शिबाबो बुंहरबाय फेरेंगाबो बुंहरबाय राजनितियाव थांबाय बेनिफ्राय जोंखौ रायहरबाय आरोखि आं शिबजोंबो बुंदों आरोखि आरो जोंहा एफाफोरा नोंसोरो स्टाफ हरबाय बेनिफ्राय जों बेबायदि जोंनि मोखाङावनो जुदि बेबायदि हाग्रा लानाबाथ' जोंहा निस्सय जोंहा बुंजागोन पाब्लिकफोरजों बेखायनो जों पाब्लिकफोरनो मानो बुंजानो जोंहा स्टाफ दं हिसाबै जों डिउटिखौ स्ट्रिक्ट खालामदों आरोखि ओमफ्राय खुनु एभेकसन नङा माने 3 मिटार प्लास्टिक बिसिनायाबो एभेकसन नङा बे नङा बिसोर बेनिफ्राय गोदान लेटेस्टसो माने 8 दिन 9 दिन जाबाय इलेक्सननि स्कपखौ लानानैसो हाबनाय हाग्रायाव बेनिफ्राय दिनै नों निउस लाइभआव नायदो गासिबो फैजोबनानै बिसोर दुखु मोनजोबो आरोखि ओरैबायदि हाग्रा एवो हा बिसोर सानसेनो 3 4 प्लटखौ दंस' खालामो आरोखि माने हन्दाजों रुवाजों सिखाजों बायदिसिनाजों हायनानै हाग्रायाथ' ननसाल बलन खालामो एरोना हाग्राया गुरै माने बिफां दानफायनाया गोरलै जायो बे गुरै नालाय ओरै सानसेयावनो बिसोर 150 दाल 100 दाल दंफां दाननानै दंस' खालामबाय आरोखि बेनिफ्राय बेखौ आं डिआरअनोबो रिपर्ट हरबाय पुलिसनोबो केस होबाय आं इनसार्ज हिसाबै हा ओमफ्राय डिआरअआ आंखौ बिथोन होबाय आरोखि दा जों बिदिबायदि खालामाबा जों रैखा मोननाय नंला दा डिआरअआ एभेकसन नंला बेखौ मोनबा रेन्जखौ लानानै नों मोनसे बिसोरखौ होखारनायनि बेब'स्था खालामदो दस्रा थांदोंबा बिसोरबो थांगोन आरो ओमफ्राय बे बिसोरनि हौवाफोरखौथ' जों खारखायो फुङावनो ओमफ्राय हौवाफोरखौ मोनाबाबो हिनजावफोरखौ लाबोनानै बुजायनानै थिनहरदो बेनिफ्राय जों हिनजावफोरखौ 33 जन लाबोदोंमोन आरोखि डिलिभारि सानै दंमोन बे माखासे बैसोआनो हा ओमफ्राय जों बे डिलिभारिफ्रा जोंथ' रिक्स नुबायना बिसोरथ' 9 मास 10 मानि 9 मासनि होनजाबोबायना संगे संगे जों डक्टर लाबोनानै बेखौ चेकआप खालामनानै मोजां रुमाव कम्फर्टेबोल रुमाव दोनबाय आरोखि डक्टरा बुंबाय जेबो टेनसन गैया जेबो नर्मालैनो दं जेबो दायथ' लानांगौ लाय गैया बिसोरनो मोजां रुमाव दोनदो मोजां जाहोनानै दोनदो होननानै डक्टरा निर्देशन हिसाबै दोनबाय आरोखि
माखासेया बे बुरि बुरि टेनसन जानानै गोग्लैना बायबाय आरोखि माने रियेल डक्टराबो बुंदों आरोखि नोंगौ बिसोरनाव प्रेसार दं होननानै मैखुनखौ बिसोर अभार मैखुनजोंथ' एलक'बियाद दंना मैखुन जानानै टेनसन जानानै बिसोर टेनसनजों एसे प्रेसारफ्रा बारायजोब्बाय आरो जों बिसोरखौ मोनसे जायगायाव बे बाटारफ्लाइ जोंनाव मिउजियाम दंना बानायगासिनो दं जों बाव बिसिना बानायहैदोंमोन बेनिफ्राय बिसोरनि प्रेसारखौ नुनानै आं ओरैबायदि खालामबाय जोंनि स्टाफखौनो माखासे जायगायाव सेफटिं खालामनानै बे स्टाफफोर थाग्रा जायगायाव आं बिसोरखौ आलो आलो मोनफ्रोमबो बेडआव फुथुबाय आरोखि जाहाथे प्रेसारफ्रा डिस्टार्बा जोंखौ जाहाथे सेकेन्ड बार बेबायदि डक्टर लेंहरनाङा होननानै डक्टरनि मुलिखौ जानानै बे प्रेसारफोरखौ गिनानै मोजां कम्फर्टेबल रुम खालामनानै होजोब्बाय आरोखि सिजोम मुसारि थुसारि बेबायदि खालामनानै दोनदों आरोखि ओमफ्राय बेखौ माने बे कर्ट अफ कन्डाक्टआवथ' बिदि खालामनानै बिराद रिउमार जाबाय रिउमार जानानै बेनिफ्राय एकदम संगे संगे फेरेंगाबो आंजों रायज्लायहरबाय फेरेंगा रायज्लायनायनि उनाव फेरेंगाखौथ' आं दानबाय जोंनि मेगनाव जों बेबायदि दानोब्लाथ' जों बे मडेल कर्ट अफ कन्डाक्टआवबोथ' जों बेखौ नायनानै थानो हाया जों लाबोबाय आरो बेनिफ्राय बियो फेरेंगाया प्रमट होबाय प्रमटखौ आं बुंहरबाय आरोखि आरो जोंहा बेसेबा बुरजा स्टाफ दं नोंसोरनि इलेक्सन गेलेनांगौ ना मानांगौ जों खोथा गैया जोंनि हाग्राखौ बासायनो फैदों जों हाग्राखौ बासायगोन होननानै जों बिसोरखौ जर जबस्ति बे प्लास्टिक न'फोरखौ जों सिखाजों बोदला बोदलि खालामनानै जों बेफोरखौ दिखांना लाबोदों जाहाथे माखासे समाव जों बिसोरखौ बुजायनानै माखासे हिन्दुफोरा थांजोबोन आरो आनसलिकजों कन्डाक्ट खालामदों कन्डाक्ट खालामखांनायनि उनाव बेबायदि अबस्था जादों आरोखि ओरै जों बेनिफ्राय सिबा जोंखौ बिया रायहरबाय नों साला बुजिया नामा नों बे मडेल कर्ट अफ कन्डाक्टखौ नों आगोलनिफ्राय मानो दंफां होबथायाखै आरो दंफां होबथानायखौ बाद हो दसेना जाबाय चिराङाव जाबाय खिन्थु आं क'क्राझारनि बेलायाव आं होआ ओमफ्राय ओरैबायदि सानसेयावनो 20 हेक्टर 10 हेक्टर हाग्रा एवगासिनो दं आरो जोंखौ बाहाय दोननानै मा मिनिं दं मालाय जों थांजोबनोसै होननानै बुंनायाव प्रमद बर'आ दानबाय आरोखि दाननानै बेनिफ्राय अखानायै क्लियार जाफिनबाय हाग्राखौथ' बासायनांगौ आंथ' हाग्राखौ बेबायदि डिक्लेयार होनो हायाखै सोरबा फेरेंगाबो होनो हाया बेबायदि हरनो हाया होननानै जों बेनिफ्राय बिदि होननानै बेनिफ्राय मोनाजों मोना डिरेक्सन होबाय मोनाजों मोना बबे जायगानि राननानै दोनहैजोबदो बेबायदि होननानै बेनिफ्राय बिसोर बुंहरबाय आरोखि बेनिफ्राय जों इयेस जों दोनहैगोन बेनिफ्राय बिसोर जोंनो जे एड्रेसखौ होदों हा माने माजबाटआव न'खरथाम माजबाटनि बेनिफ्राय दिखियाजुलिनि सत्रघर बेनिफ्राय एबसुनि सेन्ट्रेल एबसुनिबो माने दिपेन बर'आबो खोनाहैबाय गासिबो डिस्ट्रिक्टखौनो बेबायदि जानाय हरबाय आरोखि खबरदार क'क्राझाराव ओरैबायदि घटना जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनि मानसिफ्रा मर्निं फैजोब्बाय मोनायावनो फैजोबनानै बेनिफ्राय संगे संगे प्रमद बर'नि खोथाखौ लाबाय सिएमनि खोथाखौ लाबाय मोनायावनो जों रानहैजोब्बाय आरोखि बेनिफ्राय जों गारि भारा लाबाय बलेर' लाबाय स्करपिय' लाबाय डिलिभारिफोरनि थाखाय मोजां कम्फर्टेबल गारि लाबाय थेवब्लाबो न'सिम दोनहैजोब्बाय सारमोना ना औ दोनहैजोब्बाय जों ओमफ्राय दोनहैजोबनानै बेनिफ्राय ओरैबायदि जाबाय बिसोर जेला जों बिसोरखौ थिनथायाव लानानै दावखोयो दिखियाजुलियाव दोनहैनो होननानै दिखियाजुलि आनसलिकजोंबो कन्टाक्ट खालामबाय दिखियाजुलि आनसलिकबाबो हर सान उन्दुवाखिसै बिसोर ओरैनो डिस्ट्रिक्टआव हरजोब्बायना जोंखौ रिसिभ खालामनानै जोंनि मानसिखौ जों लाबोफिनो होननानै बिसोर अलरेडि स्टेन्डिंआव दङ आरोखि ओजोंहाय ओमफ्राय जेला जों सामथायबारि बारो हरनि 3थायाव हा सामथायबारिनिफ्राय बिसोर बाज्रुमनो नागिरबाय आरोखि जों थाङा जों दिखियाजुलिनि मानसि नङा जों लाइमुथिनिसो सिखार जाबाय बेनिफ्राय जों सामथायबारिनिफ्राय लाइमुथिनि खाबा नोंसोर थ'दो लाइमुथियाव दोनहैनोसै होननानै लाइमुथियाव दोनफैबाय जों लाइमुथियाव दोनफैबाय संगे संगे बिसोरनि फिसाइफ्रा फन दंजोबखायो जोंनो फनखौ देखायाखै बेनिफ्राय जोंनि हिनजाव मानसिफ्रा सानाव फैदोंमोन ना सानाव फैनानै बिसोरखौथ' जों दोननो हाया जोंनाव रुम गैया जोंनावबो बे हिनजाव स्टाफफोर दंमोन हिनजाव स्टाफफ्रा 6 जन 7 जन फैदोंमोन हा जिनि थाखाय जे स्पेसियेल माबा हिनजावफ्रासो खारा नालाय हिनजावफोर स्पेसियेल जों स्टाफ लाबोखादोंमोन हिनजावफ्रा बुजाय थुजाय खालामनानै थानो नाङा आबौमोन थानो नाङा नानिमोन होननानै बिसोर बुजायनानै दोनलांबाय बेनिफ्राय क'क्राझाराव थांबाय माने दिपटिमोन आरोखि बिसोर ओमफ्राय जों अखानायै बेनिफ्राय प्रमद बर'थ' मोनथिबाय मोनायाव लांदों बिसोर सुपार लांनाय जों सुपार गंसे थिग खालामनानै दिखियाजुलिसिम लांनानै एम लाबाय बेनिफ्राय गाखोबायबो बेनिफ्राय गारि घरा थिग खालामजोब्बाय गारिखौ बिसोर दिखियाजुलिसिम माबा बिबाय आरोखि सुपार मालिकआ
27,000 बिबाय जों राजि जाबाय आरोखि उम। जेला 27,000 लानानै जों लांनो नागिरो होमबा सामथाइबारिनिफ्राय बिसोर बाजुमलाबाय नागिरबाय खर' पिज्जा लाहैबाय बिसोर सामथाइबारिनिफ्राय जों थाङा जों दिखियाजुलिनि मानसि नङा जों लाइमुथिनसो होननानै बिसोर बाब्राबलाबायबाय जों बेनिफ्राय जों सोंहरला जोबनानै लिडाराव जों लाइमुथियाव दोनफैफिनबाय आरोखि